हेलो लोगोफोर बड'स जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ टिसि अफिस लखिमपुरनिफ्राय भेकेन्सि ओंखारदों ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नोंथांमोना मिनिमाम क्लास 8 पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हागोन आं नोंथांमोननोहाय डाइरेक्ट देखायनोसै अफिसियेल नटिफिकेसनखौ आरो आं लिंकखौ होबाय डिसक्रिप्सनाव जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामगोन डिसक्रिप्सनाव थांनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय आं बिनि अनलाइन एप्लाइनि लिंकखौ होखाबाय दानिया जों नायनोसै बेवहाय अफिसियेल नटिफिकेसन सोर एप्लाइखौ खालामनो हागोन नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन लोगोफोर बेवहायनो गासैबो डिटेल्सआ दंखायो दा बेवहाय जों नायोब्ला भेकेन्सिखौ जों नायोब्ला मोनगोन अनलि वान दङ गासैबो पस्टआवनो अनलि वान दङ आरो गासैबो पस्टआनो आनरिजार्भ गासैबो कास्टआनो बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन दा जोङो बिनि दरमाहाखौ नायोब्ला जों मोनगोन जागायजेननायाव जोङो 14,000 मोननो हागोन 14,000निफ्राय स्टार्ट जानानै 60,500 आरो ग्रेड 4 दङ 6,200 बे जाबाय ग्रेड 3नि आरो ग्रेड 4आव जाहैबाय 12,000निफ्राय जागायनानै 37,500 मोनगोन आरो लोगोसे ग्रेड 4 दङ बे जाबाय 3,900 पार मान्थ नोंथांमोनहाय होनाय जागोन ग्रेड 4आव बे जाबाय पियन पस्टनि थाखाय दा जोङो भेकेन्सिखौ नायोब्ला गासै मोनबाय 6 दङ गासैबो वान दङ आं खिन्थाफिनबावबाय आरो क्राइटेरियाखौ जों नायोब्ला नोंथांमोननि बैसोआ गाहायसिनानो 18 इयार्स जानांगोन आरो गोजौसिना जाहैबाय एससि आरो एसटिब्ला 45 इयार्ससिम आरो अबिसि एमअबिसिब्ला 43 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन दानिया नायनोसै क्वालिफिकेसन दा जों क्वालिफिकेसन नायोब्ला ग्रेड 3 लेभेलाव नोंथांमोनहाय LDA बेन्च एसिस्टेन्ट आरो टाइपिस्टआव एप्लाइ खालामब्ला ग्रेजुवेसन जाथारनांगोन एबा BE पास खालामनाय जानांगोन बेनिफ्राय 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटार कर्स खालामनाय जानांगोन होनबासो एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय ग्रेड 4 लेभेलाव नोंथांमोना मिनिमाम क्लास 8 पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हागोन नैबेवहाय क्लास 8 पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बे जाबाय एप्लाइ खालामनाय लिंकआ आं नोंथांमोननो होबाय डिसक्रिप्सनावहाय नोंथांमोना बेनिफ्रायनो डाइरेक्ट फैदो आरो बिनि अनलाइन एप्लाइ खालामनायनि जागायनाया जाहैबाय 9 जानुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआहाय 24 जानुवारिसिम सोलिबाय थागोन नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामदो दा एग्जामा जाखागोन आं नोंथांमोननो एग्जामनि डेटखौ खिन्थाखानोसै एग्जामा जाहैगोन नोंथांमोनाहाय 14 फेब्रुवारियाव दा बेहाय नोंथांमोननि एग्जामा जागोन 14 फेब्रुवारियाव थ' नोंथांमोना बेनिखायनो रेडि जाखादो आरो एडमिट कार्डखौहाय डाउनलड खालामनो हागोन नोंथांमोननि अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेट जोबनायनिफ्रायनो एग्जामा ग्रेड 3 नाहाय 14 फेब्रुवारियाव आरो ग्रेड 4 नाबो 14 फेब्रुवारियाव जागोन नोंथांमोनाहाय नायबानो जाबाय नोंथांमोननि ग्रेड 4 नि एग्जामा अनलि 100 मार्क्सनि जागोन नाथाय ग्रेड 3 ना 250नि जागोन नोंथांमोना बेनिखायनो सिलेबासखौ नायखादो माखासे सिलेबास होनाय दङ जेरै जिके दङ इंलिश दङ लेंगुवेज स्किल इन एसामिस बेबायदि दङ नोंथांमोना बेखौहाय प्रेक्टिस खालामबाय थाबानो जाबाय दा लोगोफोर नोंथांमोना दानिया मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो